दिनैनि दिनाव गिदिर गिदिर गारिफ्राव मोजां मोजां लाक्जारियास गारिफ्रावनो मोसौ थिखोनाय लांनानै बुख्रुबजालाबायनाय हमजालाबायनाय बियो खार'ना जाहैबाय हयथ' मार्केट गैयिनि थाखाय जादों। खारन मार्केट गैया नालाय जेबो खाजोना रसिद गैला, जेबो प्रुफ गैला, गामि लेभेलाव थांसै बायना लाबोनोसै बेखौनो सन्देहबो लाबाय, सोरबाया अरिजिनेलि खावग्राबो जाहैबाय। नैबेनि जुदिअ दिनै मार्केट दंमोनब्ला हयथ' बे जायामोन। खार'ना जाहैबाय जोंनाव जेबो प्रुफ गैया, गामि लेभेलाव फानदों, गामि लेभेलनिफ्राय लाना फैदों, सोरबा अबेबा लामायाव सोंबाय खोन्था रोंला, हयथ' इभेन बे जाय मोसौ बायग्रा बे गामिनि थं मानसिखौ मिथियाबो जानो हागौ, बेफोरनो सौदावहैगोन। दा आल्टिमेटलि बेखायनो बुंदों दिनै बाजारनि गेजेरजों, बाजारा अपेनिं जाबा बेनि गेजेरजों गामि सिङाव फाननाय बायलाय जादोंब्लाबो नैबे बाजारनि थ्रुयै जे ओनसोलाव बायदों, जे मार्केटनि आन्दाराव बायदों बेनि रसिदखौ लांथारनांगोन। दा आं दहाय एसे आवगायाव बुंबाय, दा जोङो गोबाव सम सारा बिटिसिआव मोसौ फानलाय बायलाया जोब्बायमोन। बे जोबनायजों लोगोसे जोंनि इक'नमिक हालोदा एसे गोग्लैसोबायमोन। बिसेसके जों गामि ओनसोलाव बेकवार्ड प्लेसाव बे बुस्थुआ एसे गोग्लैसोबायमोन। दा बेनि गेजेरजों जिहेथु जोंना चिफ सारा, दानि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा बेखौ नेतृत्व खालामनानै आरो बेखौ सानखांनानै बिथाङा गाव सरकाराव फैयोब्ला बेखौ लागु खालामफिनगोन, बेखौ सारा जोंनि बिटिसि ओनसोलाव बियो मोनसे वार्ड होदोंमोन। दिनै बे खोथा बादियैनो दिनै सारा बिटिसिआव मोसौ बाजार फानलाय बायलाया लागु जाफिनबाय। दा बेनि गेजेराव आं बेखौल' खावलायगोन, जिहेथु जोंनि इक'नमिकआ जोंनि संसार जानायाव बियो मोनसे एंगार हायै मोनसे बाहागो। खारन जोंनि बर' हारियानो जा जिखुनु जनजाथिया बे मोसौखौ फिसिनानै जोङो गोबां न'खरनि अबस्थाफोरखौ जि समाव बे माबा जायोमोन, जोंहा मा होनो उसुबिदा जायोमोन, बे समावहाय बेखौ फानलाय बायलायनि गेजेरजों न'खर खुंनायाव जथेस्थ' बाहागो हिसाबै दंफायोमोन। दा बेखौ जोङो सारा जोंनि बिटिसिआव जोङो मोनफुंनायनि गेजेरजों जोंनि इक'नमिक्स हालोदा हयथ' बेखौ फानलाय बायलाय, जिहेथु जोंहा परम्परानिफ्रायनो बे हुदाया दङ, मोसौ फिसिनाय, अमा फिसिनाय, दाउ फिसिनाय, हांसो फिसिनाय, बे परम्पराया जोंहा दंखायो। दा जोङो बेखौ जुदिअ बन्द' खालामनानै दोनथारमारोमोनब्ला जोंनि गासै इक'नमिक्स लाइनाव संसार जानायाव बिराद गोहोम खोख्लैगौमोन। दा दिनैहाय बेखौ मोनफिननानै जोंनि हयथ' जोंनि समाजाव जोंनि माहारिफ्राव बेनि गेजेरजों जोङो मोनसे फेभार जों फैफिनगोन बेखौ आसा खालामदों। खारन बेल' नङा, मोसौ फिसिनाय, हांसो फिसिनाय, दाउ अमा फिसिनायाबो जोबनो लामायाव थांबायमोन। दा दिनैहाय मोसौनि हाराबो बिराद खम जालांबायमोन। मोनफ्रोमबो गामियाव मोननैसोल' न'खर मोसौ फिसिग्रा, न'नै न'थामल' मोसौ फिसिग्रा बेबादि दिनैनि दिनाव दं। दा जुदि जोंनि मार्केटआ बेखौनो लागु खालामखांनायनि उनाव गोबां बेसेनाव जुदिअ फाननाय बायनाया जोलियोब्ला निस्सय मोसौनि हारा बारायफिनगोन जों आसा खालामदों। खारन जोंनि माहारिया बिनि सायाव निर्भर जायो। दा गतिके आं बिनि गेजेरजों आं नोंसिनि चेनेलनि गेजेरजों बेखौनो खावलायफिनगोन, जाहाथे जोंनि गासै माहारिफ्रा मोसौ फिसिनानै जुदि जोङो मोनसे मोजां रांखान्थि आरजिनो हायोब्ला बेखौ फिसिफिननायाव जोंहा जथेस्थ' गोहोम खोख्लैगोन। खारन मार्केटआव फानलाय बायलाय गैयाबा गासिबो बुस्थुआ जोबनो थाङो। दिनै मार्केट जानायनि उनाव बियो मोसौनि बायनाय फाननाय हाराबो बांगोन, मोसौ जाथियावबो हारा बारायगोन, बेखौ आसा खालामो। दा बुस्थुआ मोनसे जेनेबा केटल मार्केट बानायनांगौबा माखासे कनसार्न अथरिटिनि पारमिसनफोर थायो, नियम नितिफोर थायो। दा बेफोर बुस्थुनि सायाव माबायदि? जथेस्थ' बियो फर्मेलि नङाब्ला मोनसे मार्केटखौ खुलिनो हाया। बियो दिनै केटेल मार्केट होनना बुङो, अकल बावहाय डिपार्टमेन्ट, मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआ एसे नांनांगौ जायो। जिहेथु जोंहा बेयाव फरेस्ट डिपार्टमेन्टनि खोथा थाबाय, जोंहा एग्रिकालसार बायदिसिना बिथिंनिफ्राय थाबाय, गासिबो बेखौ भेटेनारिनिफ्राय थाबाय, भेटेनारियाबो एनअसि होनांगोन। दा बेफोरखौ गासिबो दिनैनि जायफ्रा बेखौ खालामनानै लाबोदों बिथांमोना जथेस्थ' मोनथिगौ। खारन बियो अफिसियेलि माखासे गाइडलाइन दं, बे गाइडलाइनखौ पालन खालामनांगोन। बेनि गेजेरजोंसो टेन्डार जाखांनायनि उनाव टेन्डार अपेनिं जाबाय, टेन्डारनि उनावहायसो बेखौ अपेनिं खालामनो हायो। बेनि खाजोनाखौथ' गावसिनि कमिटिया डिसाइड खालामगोन।
फानलाय बायलायनि जिहेथु जोंहा बेफारिफोरनि खोथा थाबाय लकेल फाननायनि खोथा थाबाय दा बेखौ गावसोरो कमिटिया बोरै मिलायनानै लानो हायो बेखौ खालामगोन। जोङो गोबां समाव नुनो मोनो मोसौ बायनाय फाननाय समाव मालाबा बेले बेले जायो सोरबा खावनानै लाबोना फाननाय मानाय बेनि सायाव माबायदि? बेथ' नंथारगौ आरो एसे आवगोलाव नोंसोरबो ससियेल मिडिया खालामग्रा हिसाबै नोंथांमोना मिथिगौ दिनैनि दिनाव गिदिर गिदिर गारिफ्राव मोजां मोजां लाक्जारिस गारिफ्राव मोसौ थिखोनाय लांनानै बुख्रुबजालाबायनाय हमजालाबायनाय बियो खार'ना जाहैबाय हयथ' मार्केट गैयिनि थाखाय जादों। खारन मार्केट गैया नालाय जेबो खाजोना रसिद गैला जेबो प्रुफ गैला गामि लेभेलाव थांसै बायना लाबोनोसै बेखौनो सन्देहबो लाबाय सोरबाया अरिजिनेलि खावग्राबो जाहैबाय नैबेनि जुदिअ दिनै मार्केट दंमोनब्ला हयथ' बे जायामोन। खार'ना जाहैबाय जोंनाव जेबो प्रुफ गैया गामि लेभेलाव फानदों गामि लेभेलनिफ्राय लाना फैदों सोरबा अबेबा लामायाव सोंबाय खोन्था रोंला हयथ' इभेन बे जाय मोसौ बायग्रा बे गामिनि थं मानसिखौ मिथियाबो जानो हागौ बेफोरनो सौदावहैगोन। दा आल्टिमेटलि बेखायनो बुंदों दिनै बाजारनि गेजेरजों बाजारा अपेनिं जाबा बेनि गेजेरजों गामि सिङाव फाननाय बायलाय जादोंब्लाबो नैबे बाजारनि थ्रुयै जे ओनसोलाव बायदों जे मार्केटनि आन्दाराव बायदों बिनि रसिदखौ लांथारनांगोन।